निफ्राय दिनैनि बे वाइल्ड लाइफ क्राइम एवारनेस प्रग्रामखौ लानाय जादों। जों बेवहाय दिनै जोङो बेखौनो जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै जों बेखौनो मोनसे मिथिहोनो नायदों दि जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुलि जानानै जोङो बेबायदिनो गोबां थांनाय बारावहाय बेबायदिनो गल्डेन लिंगुरखौ जों खावनाय नुदों। जाहाथे बेफोरबायदि खावनाय मानसिया जोंनि एरियायाव फैयोब्ला जोंनि माखासे गामि जिबि माखासे गावबुरा बा जोंनि इयुथ्स लाइमोनफोरखौ जोङो मोनसे गोख्रों दिनै जोङो मोनसे सांग्रांथि होनाय जाबाय। जाहाथे बेफोरबायदिखौ नुयोब्ला बिसोरो जाहाथे बेबायदिनो हमनानै जोंनो खोन्थायो बा डिपार्टमेन्टनो गथायहरो नङाबा पुलिस प्रशासननि आखायाव गथायहरो। जाहाथे बेबायदि जोङो मावाब्ला जोङो रैखाथि खालामनो हानाय नङा। बेनिखायनो जोङो बे ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै बेखौनो बुंनो सानोदि अन्नानै बेफोरबायदिखौ नोजोर लाखिनानै जाहाथे गावजों गाव फरेस्ट डिपार्टमेन्टखौ हेल्प होलायो। बेनो आंनि बुंनांगौआ एसेनोसै। आच्चा जोंथ' खोनानो मोन्दों बेबायदिनो गल्डेन लिंगुरखौ खावो बिदिनो खेवथाय होननानै बुङो जोंनि ओनसोलाव रायजो राजाफ्रा खेवथाय होनना बुंब्ला फेमास जोंनि एरियायावहाय मोनो। बेफोरबायदिखौबो माबा आयसा खावो होननानै जों बेबायदि मिथिनो मोन्दों। जाहाथे बेफोरबायदिखौ जाहाथे बेबायदि फालांगिफोरजों लोब्बा जाया बेखौनो जोङो बे रायजो राजाफोरनिसिम जोङो गुरैयै जों खावलायहरनानै दोननाय थाबाय। आच्चा नोंथांमोना माहारियारि फरायसा आफाद हिसाबै सोलोंथाइ बिथिङावहाय माबायदि खामानि मावनो थांखि लादों? दा जोङो सोलोंथाइ बिथिङाव जोङो बेखौनो जोङो सानदों दे जोङो दा नैबे सामार सिजोनाव जोङो माखासे क्लास 10नि स्टुडेन्टफोरखौ लानानै जोङो फ्रि अफ कचिं खालामनो गाबोननिफ्राय जोङो आवगायनो सानदों। जाहाथे गावबा गावनि गथ'फोरखौ मोजां मोजां स्कुलाव दोननानै बा मोजां मोजां बेबायदिनो जायगाफ्राव दोननानै बे दैज्लांनि बोथोराव अखा बांखा सियै स्कुलफ्राव दोननानै होयोब्ला जोङो बे जायगायाव थांनानै एवारनेस प्रग्रामखौ लानानै बा बिसोरखौ जों क्लास कचिं लानानै बिसोरनि एग्जामखौ जों मोजां जाफुंहोनो हायो बेखौनो जों सानदों आरो। क'क्राझार जिल्ला बर' माहारियारि आफादनि जानानै आङो रोजा रोजा साबायखरखौ बावबाय आरो जोंजोंनो नुजाफैनो हादों सेन्ट्रेल टीम बिथांमोननि सारमोननिसिमबो आङो रोजा रोजा साबायखरखौ बावबाय। जिल्लानि मावथि खोन्दोनि मावथि बिथांमोन आरो गोबां जोंहा इन्टेलेक्सुयेल बिथांमोनाबो बे हाबाफारियाव जोंजों नुजाफैनानै गोबां बिबुंथि होलांबाय जोंजों बाहागो लाफाबाय। बेनि थाखायबो इन्टेलेक्सुयेल बिथांमोन जिल्लानि मिरुनि दैदेनगिरि बिथांमोन खोन्दोनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखरखौ बावबाय। लोगोसे प्रफेसर बसुमतारी बिथां रायमना गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटिनि मानव गेदेर जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा जोंजों बेयाव थाफानानै गोबां बोसोन होलांबाय बिबुंथि होलांबाय। बिनि थाखायबो बिथांनिसिम आङो क'क्राझार जिल्ला बर' माहारियारि आफादनि जानानै रोजा रोजा साबायखरखौ बावबाय। लोगोसे बेयाव नुजाफैनाय मिडिया आरो गोबां रायजो राजा आरो गोबां इयुथ्सफ्राबाव जोंजों बाहागो लाफादों बिथांमोननिसिमबो आङो रोजा रोजा साबायखरखौ बावबाय। मोसाखावरि बिनानावमोननिसिम आरो जोंनि क'क्राझार जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादनि आफादगिरि वासिं बसुमतारी बिथांनिसिम लोगोसे जेनेखि बाद बाखि थाबावदोंमोन गासैनिसिमबो आङो रोजा रोजा साबायखरखौ बावनानै दिनैनि बे हाबाफारियाव जे आंनि साबायखर बावनाय हाबाफारि बेखौ एसेयावनो फोजोबबाय। दा जोंहा स्ल'गान होगोन। स्ल'गान होनायाव बयखौबो गसंनानै गारांसेयैनो गोमसार होनो थाखाय आङो खावलायबाय। Bonjour, Bonjour, Bonjour,